हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनानै लानाय जाबाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि थाखाय नोंथांमोननो जोंनिफ्राय बाहागो लाहैनाय दिप्ति बसुमतारीनो बर्ड हरनायनि सोमोन्दै आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअआव खोन्थाखांबाय। बे बर्ड हरनाया 5 नभेम्बरसिम जादोंमोन। दा नोंथांमोननो आं नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन दिप्ति बसुमतारीया मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेलावहाय बेसेबां बर्ड मोननानै बेसेबां रेंकआव थांनो हादोंमोन। दाख्लैनिफ्राय नोंथांमोनखौ बर्ड हरनो खोन्थानायानो जाहैबायमोन मिस पिपल्स चइसनि थाखाय नोंथांमोनखौ बर्ड हरनो खोन्थादोंमोन। दा बेवहाय दिप्ति बसुमतारीया बेसेबां बर्ड मोननानै बेसेबां रेंकआवहाय थांनो हादोंमोन। बे दाख्लैनिफ्राय बर्ड हरबाय थानायावहाय जायनो बांसिन बर्ड मोनगोन बेनो उइनार नङा दे, बेनो माने मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि उइनार नङा। बे जाहैबाय मिस पिपल्स चइसनि थाखाय नोंथांमोनखौ बर्ड हरनो खोन्थादोंमोन। बेवहाय जायनो बांसिन बर्ड मोननो हानानै रेंक नाम्बार 1 आव थांदोंमोन, बै जाय रेंक नाम्बार 1 आव थांगोन बैसोर टप 10 फाइनालिस्टआव थांनो हागोन। दायो जोंनिफ्राय बाहागो लाहैनाय दिप्ति बसुमतारीया बेसेबां बर्ड मोननो हानानै बेसेबां रेंकआव थांनो हादोंमोन, आं दिनै नोंथांमोननो बेखौ डिटेल्सै खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बे बर्ड हरनायाव बयनिख्रुइ बांसिन बर्ड मोननो हादोंमोन फिलिपाइन्सनि एन्टनिट रज इमेज सयांक। आंनि प्रनाउन्सिएसन खालामनाया जागोन ना जायाखै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेयो दाख्लैनि बर्ड हरनायाव बयनिख्रुइ बांसिन बर्ड मोननानै मिस पिपल्स चइसआवहाय रेंक नाम्बार 1 आव थांनानैहाय डाइरेक्टनो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि टप 10 फाइनालिस्टआव बियो थांनो हादोंमोन। दाख्लैनिफ्रायनो बर्डखौ हरबाय थादोंमोनना, नोंथांमोना सानदों जानो हागौ बे बर्ड हरनायाव जायनो बांसिन बर्ड मोनगोन बेनो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि उइनार जागोन। बेबायदि नङा, बे जाहैबाय मिस पिपल्स चइस। माने बेवहाय दाख्लैनि बर्ड हरनायाव जायनो बर्डखौ बांसिन मोनगोन बेनो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि टप 10 आवहाय फाइनालिस्टआव थांनो हानायमोन आरो बे बर्ड हरनाया। दा बेवहाय फिलिपाइन्सनिया बयनिख्रुइबो बांसिन बर्ड मोननानै टप 10 फाइनालिस्टआव थांनो हादों। दा आं नोंथांमोननो दिप्ति बसुमतारीया बेसेबां बर्ड मोननानै मिस पिपल्स चइसनि बेसेबां रेंकआव थांनो हादोंमोन, आं बेखौ दसे उनाव खोन्थागोन। दायो आं नोंथांमोननो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेलावहाय बबे हादरा देरहानो हाखो बा बबे हादरा उइनार जाखो, आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेलाव देरहानो हादों मिस कानाडा आरो मिस मंगलिया। बे जाबाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेलावहाय देरहानो हादों आरो बिसोरो। फार्स्ट रानार आपआव थांनो हादों मिस पोलेन्ड एन्ड मिस थाइलेण्ड। बे जाबाय फार्स्ट रानार आपआव थांनो हादों। सेकेन्ड रानार आपआव थांनो हादों मिस इउएसए एन्ड मिस भियेटनाम। थार्ड रानार आपआव थांनो हादों मिस मालयेशिया एन्ड मिस फिलिपाइन्स। फोर्थ रानार आपआव थांनो हादों मिस सार्बिया एन्ड मिस एस्टनिया। बिसोरो रानार आप गोजा। उइनाराव थांबाय मिस कानाडा आरो मिस मंगलिया। बिसोरो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेलावहाय देरहानो हाबाय आरो। दा जोंना गुबै खोथाया जाबाय दिप्ति बसुमतारीया बेसेबां बर्ड मोननो हादोंमोन। दिप्ति बसुमतारीया टटेल 41,713 बर्ड मोननो हादोंमोन आरो। बे 41,713 बर्ड मोननानै 6 नाम्बार रेंकआव थांनो हादोंमोन आरो मिस पिपल्स चइसआवहाय। मिस पिपल्स चइसनि बर्ड हरनायाव दिप्ति बसुमतारीया रेंक नाम्बार 1 आव थाङोबा जोंहा मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि टप 10 फाइनालिस्टआव थांनो हागौमोन। नाथाय जोंना दायो दिप्ति बसुमतारीया गासै 41,713 बर्ड मोननानै 6 नाम्बार रेंकआवल'सो थांनो हादोंमोन। दा बेवहाय जोंना टप 10 लिस्टआवथ' थांनो हाखायासै। दा बेनो आरो जायफोर दिप्ति बसुमतारीनो बर्ड हरदोंमोन, आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो साबायखर बावनाय थाबाय। दा जोंहा मा खालामनो, बर्ड हरनाया गोबां खम जाबाय नालाय, बेनिखायनो जोंहा टप 10 लिस्टआवहाय दिप्ति बसुमतारीया थांनो हायासै आरो। बेनोमोन मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि आपडेटआ। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।